खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। असमिया गामसाया GI टेग मोननायनि उनाव बर'नि सिनायथि आर'नायाबो थाबैनो GI टेग मोननो थांगासिनो। 2023 मायथाइनि गिबि दानावनो बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां खौरां सफैदों। थांनाय 2022 मायथाइयाव असमिया गामसाया GI टेग मोननायनि उनाव बर'नि आर'नायाबो थाबैनो GI टेग मोनसिगोन। आसामनि मन्त्रि UG ब्रह्मआ बुङो दि असमिया गामसाया GI टेग मोननो हाबाय। बिनि उनावनो बर'नि आर'नायाबो थाबैनो मार्च दाननि गेजेरावनो GI टेग मोनगोन होनना। आमेरिकानि लस एन्जेलेसआव फिन गुलि गावनाय जाथाय। बे जाथायाव 60 सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। लस एन्जेलेस मन्टेरे पार्कआव चाइनिज लुनार निउ इयार फालिबाय थानाय समावनो सासे सुबुङा हरखाब गुलि गावो। बे गुलि गावनायाव 60 सुबुंनि जिउ खहा जायो आरो 62निबो बारा सुबुङा गोब्राब जखम जायो। बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो पुलिसआ जाथायसालियाव फैनानै दायनिगिरिखौ हमनो थाखाय ओनसोलखौ बेंखनो, नाथाय बे जाथायनि दायनिगिरिखौ दासिमबो हमनो हायाखै होनना खौरां मोननाय जादों। मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे बर' आइजोखौ सासे मुस्लिम हौवाया बुनानै बुथारदों। मैया गुवाहाटीनि फातासिल आमबारि ओनसोलाव सासे बर' आइजोआ सासे मुस्लिम हौवाजों गाज्रियै बुजानानै जिउ खोमानो गोनां जायो। बुनानै बुथारजानाय आइजोखौ मयना बर' होननानै सिनायथिनाय जादों आरो बुनानै बुथारग्रा दायनिगिरिखौ निजम आली होननानै सिनायथिनाय जादों। पुलिसआ दायनिगिरि निजम आलीखौ हमनो हाबायब्लाबो बे आइजोखौ मा जाहोननि थाखाय गाग्लोबदोंमोन थारै बुङाखै दायनिगिरिया। दायो पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार आरएनबि सिभिल देहा फाहामसालिखौ लानानै दुंहाव थासारि। दान्थे बिदान्थे सोलिबाय थानाय समावनो खौरां मेलनि गेजेरजों आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबनो नागिरनायनि सायाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मनि फोरमायथि। क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटाल मुंनिफ्राय क'क्राझार आरएनबि हस्पिटाल जागोन। मोननैसो बिफानफोरखौ बोखारनानै लांनाय जागोन। गुबुन बिफानफोरखौ साबसिन खालामनो नाजानाय जागोन। नेम बादियै मेडिकेल कलेजनि साखाथियाव सिभिल देहा फाहामसालि थानो मोना, बेनिखायनो सिभिलखौ बोखारनाय जागोन। अदेबानि देहा फाहामसालिया जेरै दं एरैनो थागोन होनना फोरमायथियो। बिटिसि एसेम्ब्लियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि खौरां मेल। निटकन कम्पानिया 15 दान बिटिसिनि गोजाम सरकारनि जाख्ल'नायनि फाइलफोरनि हिसाब निकास खालामनायनि उनाव मैया बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि 15 दान सिरियै गोजाम सरकारनि फाइलफोरखौ बिटिसि सेक्रेटारियेटनि मावख'लियाव फारि फारियै हिसाब खालामनायनि उनाव मैयासो बे मावख'लिखौ बेखेवदों। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF सरकारा खुंथाय गोहोआव थानाय समाव जाख्ल'नायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि खेंफोरथि। दिल्लीनि निटकन कम्पानिया बिटिसि सेक्रेटारियेट मावख'लिनि मोननै रुमनिफ्राय गोजाम सरकारनि जाख्ल'नाय मोनफ्रोमबो बिफाननि 3000निबो बांसिन फाइलफोरखौ अडिट खालामदों। लोगोसे गोजाम सरकारनि माखासे फाइलआ दासिमबो थानायाव दं। गुबुन गुबुन नायबिजिरनो थाखाय थानायाव लांनाय जादों, जायखौ अडिटनि थाखाय हरफिननो खावलायहरदों होनना प्रमद बर'आ फोरमायदों। गोजाम सरकारनि समाव मोन 8516 प्रजेक्ट बानायदोंमोन। बिनि गेजेराव 2915 कौटि एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होनाय जादोंमोन। एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होनायनि गेजेराव 3011 कौटि प्रजेक्टफोराल' 100% मावफुंजादों, नाथाय 1554 प्रजेक्टफोरानो मावफुंजायाखै आरो 1266 प्रजेक्टफोरा आद्रा जानानै दं होनना प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।